Kedengmo saling yaklo dal bidal tang betang habang bai konglam salai yaklo tabuk truk TUIRPC ni mantai soktai mantago awrati natini kongre sala dole hangkor be khawja ambasha bakasini shikari bari amsini khoroksa TUIRPC ni adongni noko kasha konglam salai panda narjaka TUIRPC ni Daniel Borok eba Dilip Deborma soni manjamuni bisingti aratini dole hangkor TUIRPC ni shanmungni bisingti je thairok manani thangi tongo dorani salima ar diblokni mendi amsiyo o thairokno bahaike sabongo phanangnani tei nok huk tangnani rokno tei dalbidal habonok rok tangnani wanchungroni kok salaijaka aboni loge loge o kamio hayakeba para khajaknani aboni mung darakjaknai Naithok kami rehabilitation center nei kami hini o kamini mung saklaika TUIRPC ni adong Daniel Borok sang 150 nukung ba family sini kabangma bodol bana TUIRPC di Daniel Group awon si kangke dan JRC sing tongmani all Indigenous Reaction Committee sakti pa bahke khlai ajorono sing oro thai manka abungkha tamna jagan bumung Silaini blog ni andaro ke 150 জন বাংলা ভাই বর্ণতে তিনি সং মিটিং তাঙ্গই হাঙ্কা সিনি বেবাক গভর্নমেন্ট অ্যাপ্রুভ হঙ্গই জাগরক সবাই তাবো সামনি বিয়াং মেপ বাগনানি তাই বনি জাগলো নক বসে ক্যাটাগরি বিয়াং ভাইকে তাंगनाय স্কুল বিয়াং নাই অফিস বিয়াং নাই गोबां অফিস খাইজাनाय दङ बिनि जे डेभलपमेन्ट आमाय कायसा गामि हिंगे आबो आब्रं तैबो सों सालायन बागै ताय सिनि अरिजिनेल सिगनेचार जे निनि खरसानि बसु कानिक्लाय हिंगे निनि जे सिनि फर्म दङ गभर्नमेन्ट होइते मामानि आजागा सिगनेचार ना बागै रिंगै गोबां नबो साका जे सों मिटिं बो सों खाय नांनाय गामोन सिगनेचार बरे तै अ मिटिं फाइतै तै तामो हिंगे सिनि डेभलपमेन्ट ताबो सिं जंजाक केबो थैका सिनि बिसिंगो जों सोबा नांगे 50 बा 100 बा 200 खाय जों खागलायो सेन्ट्रेल कमिटि जों तेसा गोबां रौ इंगे जों आबाय कयता जागा जे माबारि खबर मानखे जों सोबाव बिसं ता कालिबारि दंगो थैमानि दंगो गाव हासिनि वानसुमु तेलायनो जों अलबो सिनाबो दंनाय सिन जे सिस्टेम आजागाव जों काहामाके जे मडेल विलेज जों आबो नायथोके जों फंनामु संगो के अरस तिरप्रा हास्ते गलांगै क्रं बरंनो दंगो आबनो जों अबा सालायनो अबो तैनो तिरि सिङाव कुथुमानि सिन अपारमुं दबो काथालबारि सिनि TUIRPC नि दिनि भाइस प्रेसिडेन्ट बिनि नुखुं अरो गासिनि अबनलगि दङ फाइनान्स सेक्रेटारि आशुतोष देबर्मा गासिनि AGS रूप कुमार तिरप्रा तै सेन्ट्रेल कमिटि दङ ब्लक कमिटि दङ तै आलकारबो सेन्ट्रेल मेम्बार दंबयो तै सिनि बरग दंबयो अरो जों तमनो याक पिसानाय सिमिंगिया जोंनो चुबानाय बा सोंबाय गथ'गै दंनाय आवा हायख्लायनो सिनाव तामनाय बरक थगै जात थगै रामनि हालाम दङ रियां दङ तिरपुरा दङ ताम हाय तामनाय देबरमा दङ आलकाबो ताम आसक तो सबै हाबा हायखे तामनाय यांनि गाना गिनि बा यांनि आबो इसा बांगो गाम हायख्लायजाय जों सालायखा गागि नायथक गामि हाबा तिनि वांखो जों सालायखा नायथक गामि रिहेबिलिटेसन सेन्टार सिनि आथायनि बुमुं के एवनि बागैनो सिनि जों गथम लायमानि सिनि तो TUIRPC दि के सारा तिरप्रा आबो जों हायपनो आबोनि आन्दार अ दलाय डिस्ट्रिक्ट जे आमबासा मेनदि कमलपुर उनके आबो थाय गाबो बरक जों तने 5 कानि दा 6 कानि दा आम हायख्लायै 150 जन बसु फाय आबो आय एन्टायर आ बलं आर ताम तं आरो जों पंसिनाय ख्लायसिनाय गे जे नांमानि जिनि हास्ते हापां बरक कासे के ताबो आसाम ख्लाय दं गा अफिसियली पाइबेखा ताम पागे जों तामना मेप ताननाय पाइनाय सब बियां ख्लाय बागलायनाय ओमफ्राय नक तांना नांमानि अफिस तांना नांमानि जत सिस्टेमेटिक आबो फायनाय जाको गाव बागै बावनाव बारिंखा गोबावनाव सायरेखा सिनि अमनि बिनि केरं रायदा तामतं रुल्स तामतं सिउना सैबो दं आं गावल सैबाय सिनाबोनि मतेन चलिनाय उ गामि तामनाय हिन्दू ख्रिस्टान दं गावो सेकुलार स्टेट सेकुलार कान्ट्रि इन्डिया आजागावबो जों आमायकेन दंलायनाय आमायकेन जों फैलांसिम सिनाव सिस्टेमखौ जों थांलायनाय फिउचार बिसि फायानो तामनाय रेसन सब फायानो
market amtare to school ta to sing to nai singka chengphurun simon sing English medium man chengnai chini ebo school bo ebo hai already kaisa sokoti hewa ta madhyamik jora ar 12 mangka sing college sing yang bosu raklai ola jora thangnai oma heklai sing dolai district o omo kaisa jora kaham singol ka haste hapang gesang manka gata sing no develop sam khlai thang bagai sing ta uti ar ma jakta